जों दाखालि अमा बेदर ना जाखांबाय दा जोङो जागासिनो मोनसे खाना बेलेग खाना गोसोनि आदार दाखालि जानाया जाबाय खुगानि आदार उदैनि आदार जों दा जागासिनो गोसोनि आदार बे गोसोनि आदारखौ जाय मानसिया मोजाङै हजम खालामनो हागोन बे मानसियासो मोजाङै माने जौगागोन दाखालि जिखिनि माने अमा बेदर जानाय मा जानाय बेफोरो माने खिनाय अखानायै खिनानै सेस खिनाय जानानै नङा होमबा दा जियानो जा जों दा गोसोनि आदार जानो नागिरदों दा बेवहाय नोंथांमोना एसे खस्थ' खालामबाव आंनि फारसे मोनसे स्पेसिफिक टपिक होदों बे जाबाय सिभिल सार्भिस माने अफिसार लाइन साख्रि जों बयबो माने साख्रि होनो कि मा साख्रि जों खिन्थु जोङो दाबो स्पष्ट जों बुंनो रोङा साख्रि मावनांगौ साख्रि मोननांगौ माबायदि साख्रि दासो जों एसे बुजिहांदों जों दिनैसिमबो बुजिया साख्रि मास्टार साख्रि बोरै मोनो जों बेखौनो दाबो जों सोंबा खिथा रोङा ओमफ्राय दा अफिसार साख्रि बोरै मोनो बेखौथ' जों बाद हो दा ओंखायनो जोङो बेफोर बुस्थुखौ जों दा गासैबो बिथिंखौ लानायनि अनगायैबो जोङो राजखान्थि समाजखान्थि गासिखौबो जिथु जोंनो मानसि हिसाबै नांगौ जिथु जोंनि थानाय ओनसोला आलदा जोंनि राव रायलाया आलदा जोंनि माबाया गासिबो जोंनि माबायानो जोंनि आलदा गोजा बर'फोरनि माबाया स्पेसियेलि ओंखायनो जोंनो गासिबो बुस्थुखौ नांगौखायनो दा जोङो बे मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ लाइननि जोंनि माने माखासे मेकानिजमखौ जों बोरैहाय रोंनांगौ बिनि थाखायबो जोंहा माखासे साखाफारा जानांगौ नङाबा जोंनि दिनैनि डेम'क्रेटिक सुबुंखान्थिनि जिथु बे खुंथायाव जोङो थावरिनो हाया जादों थारमाने ओरैबायदि माने बेले बेजे अफिसनि लामानि थाबायनाय माबा ओरैबायदि बेले बेजे दिनै दा जों बेखौ जोङो मोजाङै जोङो बुजिनो थाखाय जों खोथा साननांगौ खोथा मिथिनांगौ दा ओंखायनो आंनि बुंनो साननाया जाबाय सिभिल सार्भिस जोङो जिथु अफिसार लेभेल ना आंनि बुंनाया जाबाय सर्टलि सिभिल सार्भिस एग्जाम होनना बुङो दा हमना ला जोङो खोनायो मालाबा डिसि पुलिस माने एसपि माने डिसि होनना खोनायोना बेफोर बुस्थुआ नोंसोरखौ जोङो सिम्पोल भाषायाव बुजायनो थाङोबा बै जायफोर डिसि एसपि सोरबा पुलिस डिएसपि पुलिस माबा सार्केल अफिसार बिसोर जाबाय सिभिल सार्भिस एग्जाम पास जानानै फैनाय बिसोरो सासे अफिसार दा ओंखायनो दा जों बै बुस्थुखौ जोङो बोरैहाय मोननो हागोन आरो बे बुस्थुखौ जों सोर मावनो हायो जों बेखौ साननो गोनां जादों दा जों बयबो साननो नागिरो जोंहाथ' गामिनि जाखाया नङा होमबा आंहाथ' खेथियक जाखाया आंथ' बर' मिडियामनि आंनो जाखाया आंनिया मेलेमा मोजां सफैया जाखाया दा जोंनाव बेबायदि नेगेटिभिटि जोंनाव साननाया बुहुद दङ दासिमबो दङ दा जों सानो माने टाउननि क'क्राझारनि मानसिफ्रा हागोन गुवाहाटियाव थानाय बर'फ्रा हागोन दिल्लीयाव फरायनाय गथ'फ्रा हागोन होनना सानो जोङो खिन्थु हादोंना रायजोफोर हायाखै दिनै क'क्राझाराव थानाय दिल्लीयाव थानाय गुवाहाटियाव थानाय दिनै बुहुद बर'फोर दङ आजिखालि प्रफेसारनि फिसाला बेंक अफिसारफोरनि फिसाला अनेक रोखोमनि बर'फोर दङ दिनै टाउन सहराव खिन्थु बिसोरो सिभिल सार्भिस एग्जाम होननाय बुस्थुखौ दिनैसिमबो मोजाङै बुजिया आंनि साननायाव खारन आङो दिल्लीयाव थाबाय बोसोरसे गुवाहाटियावथ' आं 7 बोसोर थाबाय गुवाहाटियाव दा बेफोराव जों माने सावरायलायो दिनै बिथां केशब मोनहा जेरैहाय बिसोरनि फरायसालिमायाव थानानै जि मोजां खोथा सावरायो जोंबो साफा सानै मानसि सावरायलाय नुदों माने नागिरदों आरोखि बोरै फैदों बे अफिसारफ्रा अबेनि बिसोरो साबैसे जोंनाव दङ जों बेखौ जुदि सानना नायोब्ला जोंनाव माने ओरै सानजायो सासे सानै होनना सानजायो थारमाने खिन्थु बे जोंनि थाखाय मोजां नङा ओंखायनो बैफोर जिनिसखौ जोङो बोरैहाय मोननो हागोन जोङो जोंनि बे गामि ओनसोलनिफ्रायसो जों बरननो हागोन खारन बे सिभिल सार्भिस एग्जामा ओरैबायदि एग्जाम बेखौ ओरैबायदि रुजुनो हायो आंनि बादिब्ला बै सासे मासे मोसौआ जेरै अखायानो जा सान्दुंआनो जा बियो हालौनांगौ जायो हालौनो हायो बियो बेहा खुनु बेयाव माबा गैया बेयाव बुंनो गोनां जेबो बेहा माने खोथा थाया थिग बिदिनो सिभिल सार्भिस एग्जामाबो नों जुदि मोसौ बादि फरायनो हायोब्लासो नों जुदि गोसोआव माबा मोनसे अर नांनानै जुदि खामनाय बायदि जुदि खामलांनानै जुदि माने फरायनो हायोब्लासो जोङो माने बेबायदि अफिसार जानो हागोन आरोखि ओंखायनो जोङो बै खस्थ'खौ जोङो गामि ओनसोलनिफ्रायसो जों आसा खालामनो हायो खारन टाउन सोहोराव बांसिनानो साफा सानै नुयो खिन्थु बांसिनानो मा जायो आराम बे बुस्थुखौ जों मावनो हाया स्पेसियेलि बर'फोरनि गेजेराव आं नुदों आं नायबाय बर'फोरनि स्पेसियेलि जेसेबां गुवाहाटि दिल्लीयाव थानाय बेफोरनि गथ' गथायफ्रा जोंनि सरासनस्रा लोगोफ्रा माने बेबायदि खस्थ' खालामनो हाया बे खस्थ' खालामनो हायैनि जाहोना जाबाय बिसोरनाव उन्दैनिफ्रायनो मोनसे अर जोंबाखै माने गोसो सिङाव जे बे मा बुस्थु एक्जेक्टलि खारन सिभिल सार्भिस बे IPS नि आनजादा ओरैबायदि नङा जे हमना ला आङो माने साख्रि मावनो नागिरदों IAS खौनो नागिरनोसै दे माने गाबोन माने कमप्लिट खालामबाय गाबोन फरायबाय बे नङा बे बुस्थुखौ थारमाने जोङो गोबां दिननिफ्रायनो जोङो बेखौ माने गोसो सिङाव सानखानानै दोननाय जानांगौ बिनि थाखाय माखासे मेन्टेलि प्रिपेयार्डनेस माखासे मेटेरियेल प्रिपेयार्डनेस माखासे बिनि माबाखौ जोङो बे बोरै जों बुहुद खोथा मिथिनांगौ जायो दा बेफोरखौ मिथिनो थाखायब्ला जोङो बेबायदि सावरायनांगोन आरोखि आरो बेबायदि सावरायनो थाखायब्ला जोंनो मानसि नांगोन लेंहरनांगोन दा बेवहायनो आङो फंनैसो बुंनो सानदों दा जोङो बेखौनो बुंनो नागिरो जे जोंनियाव माने गाइड गैया होनना बुङो जोंनियाव गाइड गैया नंगौ जोंनाव गाइड गैया मारा
आंथ' मा बुङो आंनि आइ आफाया नामखौनो दोङा दा बुंनो थांबा दाबो मिथिया बियो नोंसोर साननाया मा पास जानानै बे मायाव दाबो मोजाङै बुंद्रोनाय नङा इन्ट्रडाक्सनखौ आरो आंनि आइ आफाया नामखौनो दोङा दा जियानो जा जों बेवहाय सम सम मासाव खनसे बा सप्तायाव खनसे नोंथांमोना बेखौ एसे माने गाव गावनि माबाखौ एसे साननो नालाय आंनि गथ'आ अबेयाव माने माबा जागोन थिग जागोन खेथि मावनो थिग जागोन ना माबा जागोन आंनि सासे लोगो क्लास 8आव फरायनाय बिथाङा फरायनाय जेबो रोङा गाधा फरायनायाव जेबो हुदाया बियो खिन्थु बे क्लास 8निफ्रायनो ओरैबायदि मावनायाव मावो माने खामानि दा बिनि न'आ गय बागान माने बिल्डिं सिल्डिं सेस माने